Hai लोगोफोर थाइबें जानो नागिरदों जानि लगायना लाबोयो बिमा फिसा सान्दुं दुंखादों एसे गरम मोननायखाय ओमफ्राय थाइबें जानो होननानै थाइबें खाग्रा दंमोन नालाय न'निनो गायनाय आरोना जानोसै आरो मैगं खोथाया जि गिदिर सुरबाय थादोंनानै मा जादोंथाय गगा मोनदों होनबाबो गारा आं जानायखौ लोमजाबाबो गगा मोनबाबो जानायखौ गारनो नाङा लोगोफोर जानांगौ बिराद गिदिर गिदिर खुदैयाव मोनसे हाबनो नागिरा आं फैदोंमोन हाथायानो हरनो हाया बिस्रा नोंखौ होनजोबलां हाथायाव नोंना हाथायाव हरनो हाया नोंना हाथायाव हरनो हाया होनना खोन्थादों आङो मादैमोन माबा गोरलैनाव हरबाय माबा सिबाय हायाना सना हाथाया सायो नोंना गोदैथार सनाफोर गोदै गोदै दैसु दैसु आरामथार जानो टेबोलखौनो सोमावबाय थायोलै केमेरा मावलायनाय रावबो गैया हरैबो गैया ओंखायनो जाखोमानो नागिरदों